रायजो-राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि अनफनाय आरो सिबिनाय बावहरबाय आरो लोगोसे नै दा जोंहा बड'लेण्डनि थामथि सुक्ति जागासिनो दङ रायज्लायगासिनो दङ जाहाथे बे रायज्लायनाया जाफुंसारो बेनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै गोदान बोसोरखौ बरायनाय जाबाय आरो बयबो रायजो राजाखौ आं खावलायो जाहाथे जोंनि बड'लेण्डनि सावरायनाया जाफुंसारो बयबो रायजो राजाफ्रा गसाइनि सेराव आर'ज गाबदों आरो नैबेयाव दिनै बगाजुलियाव आं पिकनिक जानो फैनायनि जाहोना जाबाय आं बेसेबा बोसोर आगोलावनो मोनसे क्लाब दादोंमोन बे क्लाबा जाबाय रिडिमार क्लाब आंनि बे सेक्रेटारिया खिथागोन 25 बोसोरनि आगोल जोङो एरियाखौ खौसेयाव लाबोनो थाखाय एरियाखौ गोजोनाव लाबोनो थाखाय मोनसे क्लाब दादों बे क्लाबा रिडिमार क्लाब आरो बे रिडिमार क्लाबा एसे रांखान्थिनि आंखालाव गोलैना थादोंमोन बेखौ फोजाखांनो थाखाय जों दिनै गोदानै ओंखारदों गोदान गोजाम मेम्बारफोर लोगो नांनानै बेनिफ्राय बे मुलाम्फाथिखौ जोङो सायख'नानै बेवहाय जानो फैदों ओमफ्राय जोंनि सोद्रोमाफ्रा गासैबो गोरोबलायथों अनलायनाय थाथों होननानै लोगोसे आं मोनसे नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोरबो सिंनि आंनि साननाय मोनसे रादाब होदों बे बोसोराव आं मोनसे गोदान सावथुन दिहुनबावगोन बे सावथुननि मुङानो जाबाय रोनसुन्द्रा बे रोनसुन्द्राया जाबाय आंनि हारि माहारिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै सुजुनाय जादों आं गावनो सुजुदों आरो गावनि डाइरेक्सन होगोन जाहाथे बे सिनेमाखौ बयबो रायजो राजाफोरा अनसायो बेनि थाखाय आं गासिबो रायजो राजाफोरनिसिम आर'ज गाबहरनाय जाबाय आरो लोगोसे आंजों दङ माखासे मुलाम्फा रिडिमार क्लाबनिबो सोद्रोमाफोर आरो फैबावदों आंजों लोगोसे नै जोंहा फिलिनाव मुंदांखा जानाय निरिबिलि बिथांखौ फंनैसो खावलायनाय जाबाय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गोदान बोसोरनि जासिहरनाय थाबाय आं दिनै बगामाथि पिकनिकनि सफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे साइखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय मानोना माखासे बिदिनो गोबां खामानि होबाय आरो बिदिनो आं आदाफोरनि गेजेर सुलिङाव बेसे वार्डबो मोनखांबाय बेखायनो आं सारखौ बावनो हाया आं सारखौ थेंक्स बावनो सानो आं एबार गोदान प्रजेक्ट मोनसे लादों 10 तारिख फेब्रुवारि 25 स्टार्ट जागोन गोसो